खुलुमबाय स्टोरी दं आङो राकेश रामसियारि बे समाव राजखान्थियारि बाथ्राखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे बे समाव समाजारि बिजोङाव बाथ्रा गोसारो एबा बाथ्रा बुङो आरो जायखौ लानानै बे समाव UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथाङा रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव राजखान्थियारि बाबै सोरबा दैदेनगिरिफोरखौ गोख्रों बाथ्रा बुंनाय, सोरबा दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनाय आरो बे समाव खामानि मावनाय मावफुङै एबा बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि खामानि आबुं जानाय जायखौ लानानै बे समाव सोंखारिगा जे दैदेनगिरिफोर सोंखारिग्रा खायसे सुबुंफोरनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो बे समाव सानजा फारसे सीमाया बांबाय, सानजा फारसे रायजो जानाय जे गोबां गामिफोरखौनो सोसन जाबाय। बे समाव गोबां रोजा रोजा बर'फोरा हानि मोनथायखौ मोननो हाबाय आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बे समाव बारग' एनडिबिफोरा थार बिजिरनायखौ मोनबाय आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो गोबां जौगाथायनि खामानिया आथिखालाव सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों। नाथाय माखासे सुबुङा माखासे दैदेनगिरिफोरा बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बेनि अनगायैबो दैदेनगिरिफोरखौ गोबां बाथ्राजों सोंखारिनाय बे सोंखारिनायखौ नुनो मोनो। गोबां बेफोरबायदिनो समाजारि बिजोङाव जाय आयेननि बेरेखा जाय सोदोबखौ बाहायजाथावै बाथ्राफोर बे बाथ्राफोरखौ लानानै बा बैफोर बाथ्राजों सोंखारिबाय थानायखौ जों नुनो मोनो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा आरो बे सोंनाय फिननायखौ जे माखासे बाथ्राखौ जे बुंथारनांगौ दङ बेबो नङा। मानोना बे समाव हारिनि आरो बर' माहारिबाद बे माहारिबादखौ लाखिनो थाखाय माखासे बाथ्राखौ उदाङै बुंनो हायोबो आरो माखासे बाथ्राखौ उदाङै बुंनो हाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव सनितपुर आरो बिश्वनाथ गहपुर ओनसोलखै गुबुन राजखान्थि हान्जायानो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों। UPPL राजखान्थि हान्जायानो गोबां बेहाय भट मोनगोन आरो बेवहाय गुबुन राजखान्थि हान्जायानो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों राजु कुमार नार्जारि बिथाङा। बे समाव मोनसे गिदिर खौरां जे बे समाव सानजा फारसे सीमा बांनाय लोगो लोगोनो जे सनितपुर आरो बिश्वनाथनि थागिबि रायजो राजाफ्रा BTC बिसायख'थियाव भट होनो मोनगोन आरो बे भट होनायनि जे असिलाजों बे समाव बाथ्राखौ बुंथिदों जे सानजा फारसे गुबुन राजखान्थि हान्जायानो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा। मोनफ्रोमबो जिनिसखौ जोङो मिडियायाव खौरां बिजोङाव बुंनांगौ बाथ्रा नङा। दिनै जे गहपुरसिम जोंनि बिटिआरनि सिमनाया बांहैबाय बे माबा गोरलै बाथ्रा नङा। बिटिआर सुक्तिनि दारै जोंनि आसामाव मोननै बर'फोरनि थाखाय काउन्सिल जाबाय, बिटिआर काउन्सिल आरो BKWSC। बे माबा मोनसे फिसा बाथ्रा जादों नामा? बिटिआर सुक्तिनि दारै बर' रावा दिनै आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय। बिटिआर सुक्तिनि दारै बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय। बिटिआर सुक्तिनि दारै दिनैहाय दिल्लीयाव बड'फानि मुङै मोनसे लामा जाबाय, बिथांनि मुसुखा गायसन जाबाय। बिटिआर सुक्तिनि दारै बेबायदिनो बर' हारिनि हा हु जेरै सनितपुर बिश्वनाथथिंजाय रोजा रोजा बर' न'खरफ्रा जे हा हु मोनदों बे गोरलै बाथ्रा नङा। बेफोर जिनिसखौ दिनैहाय बुंनो रोंदों होननानै बे एसे एनै गाव रोंबाय होननानै जानला मोनला खौरां बिजोङाव बुंबाय थाबा जाया नामा? जोंनि गासिबो हारिनि एजेन्डाखौ जोङो खौरां बिजोङाव बुंनांगौ, मानसिफोरनि सिगाङाव बुंनांगौ। मा बाथ्रा दं? माखासे एजेन्डाफोरखौ जोङो स्रोदै लांबाय थानांगौ। जोंहा जे मोनसे सिमां दङ बर' माहारिखौ गेरेमसा माहारि गायसननाय, जोंनि बर' माहारिफोरखौहाय बुहुमनि बिखायाव गायसननानै मोनसे गोख्रों सिनायथि होनाय, बे जे जोंहा सिमां दङ बे सिमांखौ बयबो बिखायाव लानानै जों दावखानांगौ। बे सोंनाय फिननाय, सोरबा सोरखौबा बखिनाय सोरखौबा रायनाय बेल' राजखान्थि नामा? जोङो मोनसे दाफामलु राजखान्थिजों जों दावगानांगोन, कनस्ट्राक्टिभ मोनसे पलिटिक्सजों जोङो दावखोनांगोन। होमब्लासो जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ जों सेवा खालामलांनो हागोन। सनितपुर आरो गहपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा UPPLनो भट होनो माबायदि थागथियारि जागासिनो दं? सनितपुर बिश्वनाथावथ' गुबुन हान्जायानो गैया, बावथ' UPPLआनो जोब गासिबो। जिहेतु सनितपुर आरो बिश्वनाथखौ UPPL हान्जायासो बिटिआरजोंहाय बेखौहाय लाबोदों। जोंनो दिनै उदालगुरि जिल्लायाव बिथांमोनखौ लाबोदों।
नैबे बिसायख'थिखौ बिथांमोना जोंनि थाखानाय बिटिसिनि बिजाबफोरजों होगोन बिसायख'थि जोबग्रोमोनानो डिलिमिटेसननि हाबाफारिफ्रा जागायगोन डिलिमिटेसन जाखांग्रोमोनानो बिथांमोना आलादा आलादा बिजाब जानानै सनितपुर बिश्वनाथनिनो गावसोरनिनो बिजाब जानानै बिथांमोना फिन खनसेबाव बिथांमोना बिसायख'थि गेलेनो मोनगोन बिसायख'थियाव बिथांमोना भट होनो मोनगोन गतिके जिहेतु सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफोरखौहाय UPPL हान्जायासो बिटिआर काउन्सिलजोंहाय बिथांमोनखौहाय गोरोबहोदों बिथांमोनखौ लाबोदों गतिके गुबुन हान्जानो भट होनायनि खुनु प्रश्नआनो फैया थेंक इउ सार